उदालगुरि जौसिन गेजेरारि फरायसालियाव जिउ राहा मेला खुंदों। फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर हालामनि दाब दाब जायगाफोराव जिउ राहा मेला खुंनाय बायदिनो दिनै उदालगुरि जौसिन गेजेरारि फरायसालियावबो जिउ राहा मेला खुंनाय जायो। बिटिसि सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला एबसुनि जथाय हेफाजाबजों उदालगुरि सहरनि बिखायाव थानाय उदालगुरि जौसिन गेजेरारि फरायसालियाव 9 थाखोनिफ्राय लानानै गोजौ थाखोनि फरायसाफोरखौ लानानै बे जिउ राहा मेला खुंनाय जायो। फरायसाफोरा फैबाय थानाय समफोराव गाव गावनि इयुन दानायाव हेफाजाब होनायनि थांखिजों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना जिउ राहा मेला हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। মোৰ খুব ভাল লাগিছে। তো অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়নে খুব এটা ভাল পদক্ষেপ লৈছে, ভাল ষ্টেপ লৈছে কি ল'ৰা ছোৱালীক কেৰিয়াৰ কাউন্সিলৰ বিষয়ে কৈছে। ইয়াত মই ইয়াত আহিছোঁ আৰু মই শুনামতে বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টতো একেধৰণৰ প্ৰগ্ৰামটো হৈছে। ইয়াত মই 230টা আজি ষ্টুডেণ্ট আহিছে, খুব ভাল এইটো এটা হেৰি ষ্টেপ লৈছে। আৰু ইয়াত আমি বেলেগ বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টত বেলেগ বেলেগ ছাৰ্ভিচত কেনেকৈ জইন কৰিব লাগে তাৰ বিষয়ে কোৱা হ'ল। মই এতিয়া আৰ্মীৰ বিষয়ে, আৰ্মীত কেনেকৈ জইন কৰিব পাৰে এজ এন অফিচাৰ বা এজ এ অগ্নিবীৰ মই ক'লোঁ। চিভিল ছাৰ্ভিচত কেনেকৈ যাব পাৰে তাৰ বিষয়ে ব্যৱস্থা লৈছে। মেডিকেল কেনেকৈ যাব পাৰে, ইঞ্জিনিয়াৰ কেনেকৈ ট্ৰাই কৰিব পাৰে সেইটো লৈছে। আৰু এইখিনিত আমি আইডিয়া এটা দিলোঁ, বুজাই দিলোঁ আৰু ল'ৰাবোৰৰ ৰেচপন্সটো দেখি মোৰ ভাল লাগিছে। তাৰ ভিতৰত মই ভাবোঁ এটলিষ্ট এজ ফাৰ আৰ্ম মোৰ কনচাৰ্ণ হৈছে আৰ্ম ফ'ৰ্চেছত আমাৰ ওদালগুৰি এইখিনিৰ পৰা যাতে ল'ৰা ছোৱালী যায়। আৰু মই তেওঁলোকক এইটো কথা কৈছোঁ, যেতিয়া এনি টাইম আমি যিখিনি হেল্প কৰিব লাগে, মই অকলে আৰু আমি লোকেল আৰ্মি ইউনিটকো আমি ৰিকুৱেষ্ট কৰিম, কিবা কাৰোবাৰ যদি শিকাই ট্ৰেইনিং দিবৰ কাৰণে কৈছে তেওঁলোকক অনুৰোধ কৰিম আৰু I am sure they will accept it. Thank you so much. মানে বিশেষ কি কি ডিপাৰ্টমেণ্টৰ আজি কেৰিয়াৰ কাউন্সেলিং বিষয়ে? আচ্ছা, আজি কেৰিয়াৰ কাউন্সিল চাৰিটাত হৈছিলে। তাৰে মোক দিছিলে দায়িত্ব আৰ্মীৰ বিষয়ে। আৰ্মীৰ বিষয়ে আমি বুজাই দিলোঁ, আৰ্মীত এজ এ জোৱান অগ্নিবীৰ হিচাপে জইন কৰিব পাৰে বা অফিচাৰ হিচাপে জইন কৰিব পাৰে, সেইটো তেওঁলোকক বুজাই দিলোঁ। তাৰ বাদে বহুতকেইজন আমি ষ্টুডেণ্ট পাইছিলোঁ, তেওঁলোকে ডক্টৰ হ'ব ইচ্ছা কৰে, কোনোবাই ইঞ্জিনিয়াৰ হ'ব ইচ্ছা কৰে, কিছুমান হৈছে civil service APS, ACS, তাৰ বিষয়ে সেই গোটেই বিষয়ে যাৰ যাৰ ইণ্টাৰেষ্টেড তেনেকৈ বুজাই দিয়া হ'ল। এতিয়া মই এওঁলোকক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ, এইটো ফ'ল' আপ কৰিব লাগে। আমি এটা প্ৰগ্ৰেম কৰি পেলাই এৰি দিওঁ, আজি এটা প্ৰগ্ৰেম হ'ল বুলি। এই আবছুক মই এটা অনুৰোধ কৰিছোঁ, এইটো ফ'ল' আপ কৰিব লাগে। আৰু কাৰ কেনেকৈ কিবা আমাক যদি হেল্প লাগে, আমি আকৌ আহি যাম হেল্প কৰিবলৈ। যি আপোনাৰ ফালৰ পৰা কি মটিভেশ্যনেল স্পীচ কি থাকিব? মই বাৰে প্ৰতি কৈছোঁ, দুটা কথা কৈছোঁ, there is no shortcut to hard work. Motivate হ'ব লাগিব, ফ'কাছ হ'ব লাগিব, ডেডিকেশ্যন হ'ব লাগিব আৰু ট্ৰাই কৰিব লাগিব। আমাৰ এটা ডাঙৰ প্ৰব্লেম, আমি ট্ৰাই নকৰোঁ, আমাৰ ফিয়েৰ আছে কি নহ'ব নহ'ব। সেইটো মই তেওঁলোকক বুজাই দিছোঁ। আজি মই পিছত ৰেচপন্সখিনি দেখিছোঁ, তেওঁলোকে নিশ্চয় অনুপ্ৰাণিত হৈছে আৰু they will keep trying. 30 March गाबोन 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो गाबोन जिहेथु बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जागोन आरो बेजोंनो लोब्बा लाखिनाय दिनै 30 मार्चआव बिटिसि गभमेन्टआ बिटिआर गभमेन्टआ दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मोनसे केरियार मेला हाबाफारि लानाय जादों। आरो दिनै मोनबा जिल्लायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि बे मोनबा जिल्लायाव बे हाबाफारिखौ लादों। आरो बे लेखायैनो दिनै उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलावबो सिनियर सेकेन्डारि स्कुलावबो बे मोनसे हाबाफारिया जादों। दा बे केरियार मेला हाबाफारियाव उदालगुरि हिसाबै फ्राय 230 जन फरायसाफोरा क्लास 10निफ्राय लानानै आप टु पिजि लेभेलसिम गोबां फरायसाफोरा गावनि केरियारनि सायाव जायफोरा कनफिउजन दङ, गावनि केरियारखौ थिग खालामनो थाखाय दिनै बे सेमिनाराव हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा बे हिसाबै जोंहा माखासे मोनबा डिपार्टमेन्ट जों रानदों। दा बे गावबा गाव स्पेसिफिक डिपार्टमेन्टआव दिनै केरियारनि सायाव सावरायनाय जागोन। नर्मेलि जोंनि केरियारनि हाबाफारि काउन्सिलिं लायोबा जोंहा मिक्सआप माखासे बाथ्राफोरा जायो। मोनसे हलावनो जोङो डक्टरनिबो रायलायो, इन्जिनियारनिबो रायलायो, टिचिंनिबो रायलायो बा बायदि बायदि गासैखौबो रायो। बेयाव जोङो कनफिउजन जायो, खिन्थु गासैबो मानसियाथ' गासैबो साबजेक्टआव। बा गासिबो माबायाव केरियाराव इन्टारेस्ट गैया। दा बेखायनो बेफोर मोनसे थांखिखौ साननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गभर्नमेन्ट जयेन्टलि बा कलाबरेसनाव मोनसे बे गोथार मोनसे हाबाफारिखौ लादों, जाहाथे जोंनि फरायसाफोरा गावनि केरियारनि सायाव मोनसे कनफिउजना क्लियार जायो आरो बेखायनो बे केरियार मेलाखौ लानाय जादों। दा जोंहा रन्जित बरठाकुर, रिटायार ब्रिगेडियार सार, बिथाङा जोंनि हाबाफारियाव दङ आरो बिथाङाबो मोनसे रुमाव दा सेमिनारखौ लागासिनो दङ। बिथाङा डिफेन्सनि सायाव लेक्सारखौ लाखिगोन आरो इन्टारेक्सन लागोन। दा बिनि उनाव जोंहा रिखित स्वर्गियारि, एसिसटेन्ट प्रफेसार, बिबि इन्जिनियारिं कलेज, बिथाङा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव बिथाङाबो लेक्सार लाखिगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा भारत बसुमतारी दङ, एसिसटेन्ट प्रफेसार सिआइटिनि, बिथाङाबो साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव लेक्सारखौ लाखिगोन। आरो बिनि उनाव जोंहा हिउमेनिटिस एन्ड आदार्स डिपार्टमेन्ट दङ, बेयावबो लेक्सार लाखिगासिनो। आरो बिनि उनाव जिपुल कलिता, बिथाङा सिभिल सार्भिसनि सायाव गाइडखौ होगोन आरो बिथाङा अलरेडि सफैनानै गावनि डिपार्टमेन्टआव बा गावनि रुमाव थांनानै फरायसाफोरजों इन्टारेक्सन खालामगासिनो। आरो बेबायदि दिनैनि मोनसे हाबाफारिया जोंहा सिडिउल जानानै सोलिगासिनो आरो दायो जोंनि लेक्सार सेसना सोलिगासिनो दङ। बेसेबां मिनिंफुल होननानै सानो? बेजों बेसेबां लाब जागोन? बे हाबाफारिया मिनिंफुल थारैनो। दा बेबायदि प्रग्रामा सिगाङाव जाफेराखै आरो आं दहायनो सिगाङाव बुंदों जे जोंना प्रग्रामा मोनसे हलावनो जायोमोन। नर्मेलि जोंनि आनसलिकआ लायो, जिल्लाया लायो, माब्लाबा सेन्ट्रेलबो लायो, रेलि माब्लाबा गुबुन गुबुन आफादाबो, गामियाबो लायो। खिन्थु जों बे मोनसे जायगायावनो गासैबो डिपार्टमेन्टनि बा गासैबो केरियारनि बाथ्राखौ सावरायो, जाय जायगायाव जोंनि फरायसाफोरा कनफिउजन जायो बा गावनि रोंगौथि बा गावनि जि लामायाव केरियारखौ नांगौ जादों, बे केरियारनि सायाव कनफिउजना बा क्लियार मोनसे एन्सारखौ मोननो थाङा। नाथाय जों सानदों जे दिनैनि जि मोनसे स्पेसिफिक गावबा गाव रेसपेक्टिभ डिपार्टमेन्ट रुम रुम जिथु बे हाबाफारिया जादों, बेयाव गोसो बायदि गाव जुदि डक्टर बा डक्टरनिल' बाथ्राखौ बेयाव सोंबाय थानो हागोन। बे जायगायाव बेयाव आरो एसिसटेन्ट प्रफेसार जानायनि बा फोरोंगिरि जानायनि, टेट मास्टार जानायनि, आर्मि जानायनि बाथ्राखौ बेयाव सावरायनाय जानाय नङा। दा जायहा इन्जिनियाराव गोसो, बे मालाय इन्जिनियार रुमाव हाबसिगोन। आरो बेबायदि जों दिनै सेटिं खालामना बिथांमोनखौ रुमाव सोजोबखानाय जाबाय। आरो बियो डेफिनेटलि मोनसे साक्सेसफुल जागोन होनना जों सानदों। 100% नङाबा 70-80%आ साक्सेसफुल जागोन। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि प्रग्रामखौ जों लालांबाय थानो हायो आरो 100% जाहाथे जोंनि गेजेराव बेखौ खालामनो हायो। आरो जों डेफिनेटलि फरायसाफोरनि जों दिनै मोखांखौ नायनानै मिथिदों, बिसोरो एसेबाबो सेटिसफाइड जादों। गुबुन दिननिख्रुइ, प्रिभियास डेजनिख्रुइ दिनै बिसोर सेटिसफाइड जादों। आरो बिसोर दिनै केरियार मेलानि ओंथिखौ मिथिदों, मिनिंखौ मिथिनानै बिसोरो लोब लोब बाहागो लाफैदों। जेसेबांखिनि फरायसानि जि जों एसेसमेन्ट खालामदोंमोन, बेखिनियानो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो बिनि थाखाय आं फरायसाफोरखौ साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना कोअपारेट खालामदों, दिनै हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपालनिफ्राय लानानै जिथु जायगानि एरेन्जमेन्ट खालाम, बिथांमोनसिम आं साबायखर बावहरदों। गाबोननि हाबाफारिया माबोरै? बेजों लोगोसे गाबोन जोंहा 31st, जिहेथु बड'फानि जोनोम सान आरो फरायसा सान आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना जों 30आव दिनै बे केरियार मेलाखौ लानाय जादोंमोन, जाहाथे जिहेथु फरायसा सान, फरायसा सान हिसाबै फरायसानि माबोरै मोजां खालामनाय, बेखौ मोनसे थांखिखौ दोननानै लानाय जादोंमोन। आरो गाबोन जोंहा बांद्राय एसेबां क्रिटिकेल माखासे प्रग्राम थानाय नङा। दिनै जिहेथु लं डे सिडिउल प्रग्राम, बेबायदि थानाय नङा। गाबोन जिहेथु मोनसे मिनिमाम टाइमनि गेजेराव प्रग्रामबो जागोन। फुंबिलियाव जोंहा बड'फानि जिथु मुसुखायाव बिबार बावनाय बे थागोन, जोंहा बे थागोन बिथांखौ रेसपेक्ट होनाय हिसाबै। बेनि उनाव जों मोनसे फरायसाफोरजों लोब्बा लाखिनानै आर्ट कम्पिटिसन, कुइज कम्पिटिसन बायदि बायदिफोरखौ लासिगोन। आरो बिनि उनाव जों माबा मोनसे प्राइज बिथांमोनखौ गोसो सन्थुस्थ' होनो थाखाय लानाय जागोन। आरो बेनि गेजेरजों मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों गाबोननि हाबाफारिया जोंहा फरायसा साना जोबनानै थांगोन।